हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बाथौ फुजा सोलिबाय दं नालाय जोंनियाव दाखालि फार्स्ट मंगलबार खालि जेनेबा फार्स्ट खालि आरोना बाथौ फुजा फार्स्ट खालि बावथायखौ लांनाय जायाखैमोन। स' दिनैसो लांनो नागिरदों आरोना, दिनै सुनिबार। ओमफ्राय न'आव बावखांबा थांनोसै, माबामोनबो थांगोन, हानजाबो लांगोन, ओमफ्राय युरिकाबो थांगोन आरोना। ओमफ्राय थांनोसै आं दा थोगिनि बुस्थुफोरा बेनो आरोना। ओमफ्राय बावैनोसै थांसै आरो दा। बिदिब्ला आंजों लोगोसे जि देखायनो हायो भिडिअ'थ' लाबाय थानो हाखाया नालाय, बेवहाय बावथायसो लांगोन ना मन्दिराव, आरो बाव भिडिअ लाबाय थानो जिरिखौ थालांनो रोंमोन मालाय थायासै, स्कुलाव थांदो। ओमफ्राय देखायसिगोन आरोना एसे जि देखायनो हायो बेखौनो। थबाय थादो बिदिब्ला रिका। इस दा थाबायनायाबासो र' चप्पल दोननाय बेलेग मरद आंनिया नों बोरै गानहोदो नै जोंहा बिमाया आर'जाव दंफैखायो आरोना। आंनियाव लाजि द' यावबो लाजियाखै माबा जोबबायमोन लादों सावखांबाय। दिनैसो भिडिअ लानो मोनदों आंहा। जेसि नायनो फैदों गाइस, जेसि फैनो जेसि। हारिमु मोनाबिलिखौ जोङो दान्दिसे समनि उनावनो जागायनो आखायाव लागोन। जोंहा केन्द्रीय बाथौ फुजा मेलाजों हांख्रायनानै लिंहरजानाय जेसि नार्जारि बिथां आलासिया सफैखाबाय। जोङो बिथांखौ दान्दिसे समनि उनावनो जोंनि जौसाङाव दिनै एसे मानसि जादों, जेसि फैगोनखाय गाइसमोन, नङाबा मानसियानो गैथारामोन। दे ओइ माथो अखाफोरजों कि आंना लोगोफोरा नै खालि नखय मानसिफोरानो गैया। गोजां बोथोरफोरावलाय सोर फुजा नायलाबायनोसै। मा होनदो खावलामोना माबायदि जादो मिनि हरगासिनोसो। ओरै साजा गिजोब्बाय खोना गोमसारना सोरियो। आं नुजानाय नंला, आं माइ जाजोबोन बेयाव होननानै
बोरैबा जाजोबगौमोन दे भान्जा गावसोरथ' एख' मोनाखोना इसोरो बांसिन जाबायथ' ना सिख्लाफोरनि मा नुवाखैदां मोसानो रेडि जों सिगाङावनो कि कबाला गमाय कि मोसानो रेडि जों सिगाङाव मोनसे जस बनायनि आं जय हो बोराइ बाथौनि नोरै नालाय जय हो बोराइ बाथौनि आरो मोनसे बदे जय हो बोराइ बाथौनि ओके जोबोद गोजोननाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आंजों रंजाफानो रेडि ना बयबो ना गासिबो रेडि ना ओके दे एकदम दिनैहाय गोरोबस्रावलायनायबो सानसै ना दे आफा बोराइ बाथौखौनो लानानै आं दोंसे बाथौ आरज खननो आखायाव लाबाय बिनिफ्राय आंनि गानखौ लासै लासै होलांसै नोंथांमोनाबो लोगोसे बयबो जाय बिथांमोना बाथौ आरजखौ हायो खनफालांनो हागोन आरो आंजों